मिथिंगाया गाबसोलायलांबाय, नोंनि खौरां गैया सना। गोरोन्थिया सोरनि मोनथाय, बेखौ आं बुजिला। आसा लानाय गोरबोखौनो फेलें दा खालामसै सना। रोखा रोखा दिन्थिनो हागौ आंनि फारं। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्रायहाय लोगोफोर, नै दिनैयो आङो बैग्रि लांनो फैदों आरोना। नै दान्दा सान्दा लानानै जोंनियाव माने बेयाव बैग्रि बागान मोनसे दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेहाय आङो बैग्रि लांनो फैदों आरो ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। नै जायगाखौ नुदोंना, बिराद मोजां आरोना लोगोफोर। ओमफ्राय हाजो खाथि आरोना लोगोफोर एसे जोंनि जायगाया। ओमफ्राय नै बे लांदां फोथार, ओरैबायदि मोजां। माने बेयो दा एसे खरानखाय माने बारा साफा नुवाखै आरो, नङाबा बे जायगाया बिराद मोजां आरो। इखिजा जों कभार भिडिअफोरबो खालामनो फैबाय थायो मानसिफोरा। ओमफ्राय आंबो आंनि चेनेलावबो मोनसे होनाय दं आरोना, बे जायगायावनो मोसानाय कभार भिडिअ दङ, आंनि बिबोनाङा मोसानाय। ओमफ्राय लोगोफोर, दायो थांगासिनो आरो, आं थांगासिनो आरोना आङो। ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आङो। ओमफ्राय इखिजा बिराद धुलाबो, नै मानसिफोर माबा गारि सालायबाय थायो, माने ट्रेक्टरफोर, दैमा खाथि नालाय ट्रेक्टरफोरा बिदिनो अन्थाइ सन्थाइ लांबाय थायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था, नोंथांमोनजों देखायलांबाय थानोसै। माने बैग्रिखौ फोराननो लांनो फैदों आरोना लोगोफोर जोङो, आसारबो बानायनो होननानै। ओमफ्राय जोंहानावथ' बैग्रि बिफां गैया नालाय, ओमफ्राय आसार बानायनो होननानै लांनो फैदों। स' नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना, आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। बै नुहुरनाया बेटेलियन केम्प आरोना लोगोफोर, बेयाव आर्मिफोर थायो। ओरैनो फटक साफायगासिनो लोगोफोरा आंना। ओमफ्राय खावसे मोनना थाबाय, साथाम मोनहैना थाबाय। ओमफ्राय दा बैग्रि बागानाबो नैनो आरो मोनबाय लारि लारिया। गोजान थाबायबोबाय जोङो। नैखिजा ट्रेन साइथिंआ इखिजाय थाबाय आरो इखिजाय। दायो बै हाजोआव ना जोङो मैगं खानो थाङो मालाबा मालाबा, माने बैसागुनि बे मैगं जानाय जायोना, बे गोखा गोखै जानाय, बिदिनखालि जोङो थाङो आरोना मैगं खानो। एबारबो थांनो हानाय, थांबाथाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो। बै हाजोआव थाङो जोङो, बे लामाजों थाङो आरो। मोनफैबाय नै लोगोफोर, जि दंखायो माने नै बिफाङानो गायना दोननाय बायदिसो, अयथासार दंखायो। नै फिथाइफोरा खाथि गाहाय गाहायावनो हा। आरे नै फैबाय सुवाहैबाय नै आंखौ। गोथां गोथां, बारा गोमोन गोमोन गैया। बिराद लांफैयो जों इनिफ्राय, थांनाय बोसोरावबो लांफैदों, लाबोखादोथ' आरो। थाइनैसो खनबाय। गोथाव मारबा, फिसा फिसा गोथावथार। नै हा थाइसे जानो होनसै। हा जि गोलैखादोंमोन। गोथावथार, थाइसे जाबावनोसै आं। जि थुलाखा, नै थुला नांफबजोब्बाय। लामा खाथिना, माबा गारि खारबाय थायोना, जि दंखायो। ओमफ्राय थाइसे खानानै जानोसै आं। हुगारना जानोसैहाय आं, जि गरमखा, हुगारना जानोसै आं र'। रोसि बराखा, रोसि बरा जानाय ना जानाय, हाथाय खैजोबसिगोन। मैयाबो बैग्रि जाबाय, दिनैबो बैग्रि लांनो फैखावबाय, आरोबाव हाथायानो खैजोबसिगोन आंना। सब बथल गोबाय गोजा आरोना लोगोफोर। नै इयाव एकदम लोंनानै बिदि जानला मोनला गारदाव जाया आरोना। जायगायाव मोनसे जायगायावनो ज' दलद दोनलांबानो जायो। लोंदोंथाय लोंदों, मानो बिदि आलाय सिलाय खालामजोबना गालांथाय मानसिफोरा। सिया बथल गोबायानो गोजाखा ओरैजाय। जेनेबा सबबो लोङो आरोना, लोंदोबाबो इदि जानला मोनला गालांजाया आरोना। एकदम मोनसे जायगाफोराव जमा गालांबानो जायो। मानो इदि बथलखौ सिफायजोबना गालांथाय? इफोराव एसे आबहावाफोरा गाज्रि जायो आरोना लोगोफोर। माने बोग्रिलांनो जोंनो दा फैदों, जों नायस'ना लासिनो बोरैबा गाबलांनानै आथिंफोरा बौनायबा इयाव माबा मोनसे बेमार जानो चान्स थालायो, बेबायदि जायो आरोना। ओंखायनो इनि आइदि होनगोन बथल दङ। सेस बायग्लिजोबनाय, मा होनबावनो आरो मानसिफोरखौ। नै खन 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 खन, नै नै बे खानोसो जुजिहरगासिनो, नै खानो जुजिगासिनो। मा इखौ खानो बिराद जुजिगासिनो, बामजालायबाय खानो। खा खा होनदों, बोगि खा खा होनदों। ए खादो। अ खाबाय नै, खाबाय। मनायाव बोग्रि खालामना लाबोबाय नै। Oh my God! Wow! गाखोबाव ओंखारबावलासो बियो, ओंखारदो। सेस गाग्लिजोबबाय, मोजां सुनांसिगोन। दसे जिरायबाय लोगोफोर मेंनानै, ओमफ्राय दसे जिरायना थांनोसै न'आव। बोग्रियाबो नै मनासे जाखाबाय, मनासे लाखाबाय। फोरानहैनोसै आरामनो न'आव लांनानै सुनानै फोराननानै आसार बानायनांगोन खोमा। ट्रेन मोनफैना दं स्टेसनाव, नुहुराखै। ओमफ्राय बारा स्टेसननि मोखाङाव उनखैजायनो आरोना जोङो बोग्रि लांफैनाय जायगाया जोंनि सिमेन्ट सापरि स्टेसननि उनखैजायनो। जोंनाथ' गामिया खाथि जाखायो नालाय एसे। ट्रेन थांबाय हनै, 12:30 बारबाय आरो, 12:30याव मोनफैयो जोङो। डेकारगावनिफ्राय फैयो आरोना लोगोफोर बे ट्रेना। बाय बाय होन। जायगायानो जि साफा नुखायो। अखा हाबाथ' फैनांगौ, अखा हाबाथाय बिराद साफा नुखायो। जि बुरजा लाबोखाबाय नै मनासे। गोथाव गोजा बोग्रिया। सानदेंगासे जाखाबाय, बुरजायानो फैसाबदो माथो। साफा सुनानै फोरानना होबाय मैया बेहाय। ओहो आखाया आंना गोजा जाजोब्बाय नै, मना हमना लाबोनाया गोजा जाजोब्बाय।